खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आन्डार 13 नि जोलुर गेलेनायाव साबसिन आरो बांसिन गल सोगिरिनो बिटिसि सोरखारा स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड होगोन। गुवाहाटीआव गोबां ड्राग्सजों लोगोसे साब्रै हमजादों। मध्य प्रदेशआव आसाम पुलिसा कंग्रेस एमएलए बिजाथिनि न'आव रेड खालामहैदों। बरमा दखरा एबसुनि बिबानगिरिफोरनि जर'खा हाबाफारि। गाजानि थाखाय आमेरिकाया $100 मिलियन होगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। एबसुनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै खुंनाय देग्लायनि नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाया बृहस्पतिबारखालि चिरां जिल्लानि थाइखा जरानि राइन' स्पर्टिं क्लाब आरो लाइब्रेरियाव चिरां जिल्ला एबसु आरो अदालगुरि जिल्ला एबसुनि गेजेराव सानसेनि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थाङो। हाबाफारि बायदियै एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'आ आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफेसर सुरत नार्जारिया। फाइनाल मेचआव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि आन्डार 13 जोलुर बादायलायनाय खुंनाया हारिखौ जौगाहोनायनि नेरसोन होनानै बिटिसि सोरखारा एबसुआ खुंनाय आन्डार 13 नि साबसिन गेलेगिरि आरो बांसिन गल सोगिरिनो स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड होगोन होननानै गावनि बिबुंथिजों फोरमायो आरो गेलेनायखौ किक अफ खालामनानै होयो मुंदांखा माहारियारि जोलुर गेलेगिरि मुस्रि दुर्गा बर'आ। गुवाहाटी नोगोरमानि खानापारा ओनसोलाव पुलिसनि स्पेशेल टास्क फर्सआ गोबां बिबांनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे साब्रै सुबुंखौ खादों। हमजानाय ड्राग्स पेडलारनि मुंखौ काटेब बर', टन राफा, आइनुल शेख आरो सुबाबानु बेगम होननानै सिनायथिनो हादों। लोगोसेनो बिसोरनिफ्राय पुलिसआ 119.5 ग्राम हेर'इन आरो नोगोद 11,100 रां मोननो हादों। मध्य प्रदेशनि टिकमगढ़ विधानसभा बियाबनि गोख्रों कंग्रेस दैदेनगिरि आरो एमएलए बिजाथि जादवेन्द्र सिंहनि न'आव आसाम पुलिसा रेड खालामहैदों। मध्य प्रदेश पुलिसनि हेफाजाबाव आसाम पुलिसा बृहस्पतिबारखालि जादवेन्द्र सिंहनि न'आव रेड खालामनानै आथिखालाव न' रुम सिङाव सोंनाय सोंलु खालामगासिनो दं होननानै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै आसाम पुलिसा एमएलए बिजाथि जादवेन्द्र सिंहनि सायाव इन्टारगेसन खालामदों। मानो होनोब्ला माखासे रां थगायनाय एबा गुबुनखौ फोलानायनि अजद थिखांदों एमएलए बिजाथि जादवेन्द्र सिंहनि बेरेखायै। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोननि गेजेराव खन्थाइ आवरायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला एबसुनि थुनलाइ नेहाथारि सुजु बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लायो बरमा दखरा एबसुनि बारग' आफादगिरि कृष्ण बसुमतारिया। बे हाबाफारिखौ सामलायो बरमा दखरा एबसुनि आफादगिरि अनसुमा बर'आ आरो बिजिरगिरि महरै बाहागो लायो बरमा दखरा एबसुनि बारग' आफादगिरि लब रामसियारि, बारग' आफादगिरि जितेनपुं बसुमतारि आरो बारग' आफादगिरि तनु चन्द्र बरमोनहा। बेबायदि हाबाफारि बानजायनायखौ ओनसोलनि सुबुंफ्रा बाख्नायसोगारदों होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव फिलिस्टाइननि गाजा नोगोरा इजराइलनि एयार स्ट्राइक एबा बम्बारमेन्ट खालामनायाव थेर-बेथेर जानांनायखौ खहा सुफुंनो आमेरिकाया $100 मिलियन अनसुंथाइ होगोन। बे बाथ्राखौ बुधबारखालि आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेनआ इजराइलाव फैनानै फोसावदों। लोगोसेनो बुंबावदों दि गाजानि गंसे हस्पिटालाव बम्ब बेरहोनानै 500 सुबुंनि जिउ फोजोबस्रांनायाव इजराइल आर्मिनि जेबो आखाइ गैया। हामास थिउरियाफोरनि आखाइ दं बे जाथायाव होननानै हादरगिरि ज' बाइडेनआ बुंदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।